गाइस नै बोरमाया बियो आधा केजि आरो ओमफ्राय गासैखौबो आङो रेडि खालामजोबना लाबाय। बेखौ दा खोबना दोनथ'नोसै 20 मिनिट दोनथ'नोसै। आयौ नै पियासा हाबजोब्बाय, मेगना गाबनो ओंखारलायबाय दै। दुन्दियाखौ होबाय। वाव, संख्रियाबोथ' बरियानो नांखाबाय। हरखाय एसे कालारखौ बोरैबा नुदों। हेल' गाइस, खुलुमबाय। दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौ बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दङ। दिनैहाय आङो मटन संनो नागिरदों आरो ना, मटन कारि माने बोरमा बेदर संनो नागिरदों आरो। बिदिब्ला गाइस दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि दिनैनि बोरमा बेदर संनायखौ। आं दिनै एसे आलादा संगोन आरो, सिगां जेरै सङोमोन बेनिफ्राय एसे आलादा आरो। बिदिब्ला नायलांबाय थादो गाइस। नै बोरमाया बियो आधा केजि आरो ओमफ्राय गासैखौबो आङो रेडि खालामजोबना लाबाय। बियो पियासयाव दरब्रै हाना लादों आं, दरब्रै ओमफ्रायो मा होनोमोनलाय, काश्मिरि हाइजें, ओमफ्राय सामब्राम गुफुर देनाय, ओमफ्राय धनिया, जिरा, गुलमरिच, संख्रि, थाव बेखौ होनानै फार्स्टआव आं मेरिनेट खालामना लाग्रोगोन आरो। दिनै आं मेरिनेट खालामनानैसो संगोन आरो। बोरमायाबो नै जै साफाखा, ताजा एकदम। मा होनो बेखौ, जि मोदोमखा नै, जि मोजां लाबोदों। बेखौ दा संनोसै, बेखौ दा आं इयाव होजोबनोसै, मेरिनेट खालामग्रोना लानोसै। दा पियास हरनोसै। फार्स्टआवनो पियास थांबाय, सामब्राम गुफुर, हाइजें गासैखौबो होजोबनोसै आरो खेबसेनो। जानाय थाव होनोसै, बेयो जानाय थाव। ओमफ्राय संख्रि। वाव गाइस, हालदै होआखै, हालदै होनांगौ। हालदै लाबोलाय, हालदै होनो बावदों, हालदै होनोसै। जाबाय जाबाय। बरियानो नै मेरिनेट खालामगासिनो। जाथ'बाय, बेखौ आङो 10 बा 20 मिनिटसो आङो बिदिनो दोनथ'नोसै। बानलु होथ'वाखै आरो ना, आं बानलुखौ दायोसो होगोन, नङाबा आखायाव आलौगोन ना बानलुआ, बेखायनो। बेखौ दा खोबना दोनथ'नोसै 20 मिनिट दोनथ'नोसै। आयौ नै पियासा हाबजोब्बाय, मेगना गाबनो ओंखारलायबाय दै। स' गाइस नै आङो बेखौ थावाव होगोन आरो ना, थावाव होसनगोन। बानलु थाइबा, जिरा, एलाइसि, दालचिनि, बेनि नामा माथो मिन्थिया, माबा इस्टार बायदिलाय, मोदोमो आरो बेयो बोरमा बेदराव होबा गोथाव। ओमफ्राय लं, ओमफ्राय तेजपात गांनै, बेखौ थावाव होनोसै आरो। नै बोरमा बेदरा मेरिनेट खालामना लानाया, बिलाहि मोजां नङा इयो, आं खोमोनफ्लांगासिनो दङ इखो। बिलाहिखौ हरबाय नै, बिलाहि पेस्ट। मोजां थानांगौ, हा फैदोथ'।
जोंना रान्दनिया दिनै नैसो आजि गोबावनि उनाव आयो माबा संनोसो होबाय ओंख्रि संनो होबाय आलासिखौ इमान गोबाव गोमाना दंमोन नालाय एसे जानो लुगैदां ओंखायनो नुवाखै बोरमायाबो जोंना गोथाव मेरिनेट खालामना थाखानाय गासिबो मस्ला इंग्रेडियेन्ट्सफोरखौ होजोबनाय इंग्रेडियेन्ट्सखौ होनानै नै जाबाय ओमफ्राय दा बेखौ हरनोसै बेदरखौ बेदरा थांबाय वाव गोथाव नुखाबाय ने अरावसो संनो मोननांगौहाय जि साब साब मालाबा बैयो हानि माटकायाव संना जानांगौ र' इयो दा गावनि दै ओंखारनो थाखाय एसे माबानाय एसे खोबहां जाखांबा इयो गावनि एवसिगोन आरो इयो दा खोबना दोनथ'नोसै जेबो होनांगौथ' गैला नालाय खोबना दोनथ'बाय दसेनि उनाव नायनोसै एखे मैथाजों ना जागासिनो नै नै हारसिंनो ओंखारखाबाय दैया वाव गोथाव मोजांमोनलै ओइ मानदि खोनायाखै र' एसे राननो बावनोसै खोबना दोनथ'नि ओमफ्राय दै होनानै जासिगोन वाव नै दै होनो जासिगोन थावसै बियो थाव दै गैला उखुन्दैजों नङाला बरिया नुबायलै मोदोमनायाबो जि बरियानो मोदोमखाबाय दा दै हरनोसै नै जाबाय थाना दाखि सिटि खमसे खमबाबो 8निफ्राय 10 मोनसे आरो ना होमबासो गोथाव जायोना होमबाना इयो मोनसिनबायबो 10 बार होगोन बेखौ सिटि 10 बार 8 बार नङा 10 बार 8 बाराव खनसे नायनानै खोबसै आरो एबार जाखासिगोन जाबाय याव ओंखाम जानो बेवहाय दा खामानि गैला सिटि मारिखांबाथाय नायनोसै होनबानो जाबाय गाइस नै 8 बार होबाय सिटिया 8 बार जाबाय संख्रि नायनोसै मोनदोंना मोनाखै नायनोसै एसे दैखौ रानहोनोसै होनबानो जाबाय जोंना ओंख्रिया नायदो खोबना दोनथ'नोसै बास नै बरियानो रानबाय ओमफ्राय दा दुन्दिया हरनोसै नै दुन्दिया हरनोसै दुन्दियाखौ होबाय वाव संख्रियाबोथ' बरियानो नांखाबाय मोजां हरखाय एसे कालारखौ बोरैबा नुदों खिन्थु सानावबा एन'का टेस्टि नङामोन जाबाय खांनोसै
नै जोंना बोरमाया मोनबाय बरियानो जानो जिरायजोब्बाय जोंना नै जाग्राफ्रा होनदो बोरै जादों दे खोन्थादो एकदमबारे बोरमा जायो बिराद गोबाव जादोंमोन पेमेन्ट जादोंमोन बिराद टेस्टि बिथांजोनि संनाय दिनै किमान गोबावनि उनाव नोंनि एरदेरनायखायसो गोथाव जादों इस आखाइ मोननै नांबायना आं ओरैनो स्टार्टिंखौसो खालामदों इस इस इसे संनाय जादों नोंनालाय नोंनाथ' नासो होनदो आंना ना मैथा आंहाबो गामि थादोंनि आं लानोसै आंहाबो नायाबो बिराद गोथाव जादोंलै नंगौ मैथा ओंख्रिया एसे बाबदों मानिया गोखैखौ फाटा मस्ला नै मोजाङै जानोसै बरिया मोनखादोंना मोनबोला दोननो जानांगौलै देलाय थख' गदोंना जोंनानो इमान गोबाव हुइसेल होनाया ना मेलेम जानो लुगैना मेलेम मोनमारोथ' तामाम टेस्टि जाग्रोनोसै दाखालि जानोसै जादो नोंबो जादे जानोसै बरिया जादों